हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव चेनेलाव बरायबाय। आसा खालामो गासैबो मोजां दङ। स' बे भिडिअ जाबाय जोबोर इम्परटेन्ट। नोंथांमोना जास्ट 5 मिनिट्स टाइम हो, अब्लानो गासैबो क्लियार जागोन। नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ मोनजोबसिगोन। बेनो जाबाय नोंथांना डिजिटेल कार्ड गैया एबा सार्टिफिकेट गैया, जेरै एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज, पिआरसि, कास्ट सार्टिफिकेट, डोमिसाइल गैयाबा साख्रि मोनगोन ना मोनला। आसाम पुलिस एडिआरइ बेनो चान्स। बेनिफ्राय नेक्स्ट भेकेन्सि फैगोना जोबोर गोब्राबसै, मानोना 1 लाख साख्रि होनो थांगासिनो दङ, जोबथारसिगोन। बेखायनो नोंथांमोना जाहाथे मिस्टेक खालामा। स' बे भिडिअखौ खालामदों नोंथांमोना जास्ट भिडिअ नायग्रोजोब, बेनिफ्राय कमेन्ट्सखौ खालाम। आरो जायफ्रा सेकेन्ड चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, नोंथांमोना लिंकआ मोनगोन डिसक्रिप्शनाव, खालामबानो जाबाय। बेयावबो नोंथांमोना इनफरमेशन मोनबाय थागोन जब्सनि बागै आरो गुबुन गुबुन निउसनि बागै मोनगोन। दा गोबां सोंथि आसाम पुलिसाव आरो लोगोसे एडिआरइआव नोंथांमोना रिजेक्ट जागोन नामा, आरो जायोब्ला बोरै जागोन, आरो जायाबा मारै जाया, अपसन दङ। स' बिदिब्ला थांनि फै जों फार्स्टआवनो अफिसियेल साइडआव। दा जोङो फैग्रोबाय आसाम पुलिसनि अफिसियेल साइडआव। रिलिया थाबैनो जासिगोन, बारा गोबाव सम गैला। नोंथांमोना थाबैनो मोजाङै प्रेक्टिस आरो नोंथांमोना एग्जाम थाखाय रेडि जादो। दा बाथ्रा जाबाय नोंथांमोना आसाम पुलिसाव ओरैबायदि नोंथांमोना कमेन्ट्स खालामदों नाम्बार 1आवहाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौहाय होआसै, स्किप खालामबाय, प्रब्लेम जागोन नामा। स' 100% जेबो प्रब्लेम जाया। बे मोनसे स्किप अपसन दंखायो, बेयाव खालामनो हागोन। प्लास सेकेन्डआव जाबाय नोंथांमोननि कास्ट सार्टिफिकेट। थ' कास्ट सार्टिफिकेटआ अफलाइनखौसो खालामदों, मा प्रब्लेम जागोन नामा। स' 100% जेबो प्रब्लेम जाया, नोंथांमोना एक्सेप्ट जागोन। बाथ्रा जाबाय दायो कास्ट सार्टिफिकेट एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि गेजेराव मोननै डिफारेन्स दङ। दा क्लियार खालामग्रोगोन फार्स्टआवनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज। एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज आरो कास्ट। दा एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ नोंथांमोना नैबे एडिआरइआवसो इम्परटेन्ट। एडिआरइआव इम्परटेन्ट, बे गैयाबा साख्रि जाया, मानोना नोङो एप्लाइखौनो खालामनो हाया बेखौनो। स' नोंथांमोना खालामथारनांगोन डिजिटेल, अके। माने जों जायखौ खोनादों डिजिटाइज खालामनांसिगौ होननानै, बेनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ 100% बेयाव नांथारगोन, बेखौ नांथारगोन, बे गैयाबा हानाय नङा। नाथाय आसाम पुलिसाव बेयाव नोंथांमोना गैयाबाबो जेबो नङा, अके, जेबो नङा। मानोना आसाम पुलिसाव बेनि थाखाय एडिशनेल अपसन दंखायो, होबा हो, होआबा जेबो नङा। स' बेखौ आं फार्स्टआवनो क्लियार खालामबाय। देन बेनिफ्राय आसाम पुलिसाव जायफ्रा एप्लाइ खालामदों, स' नोंथांमोना ओरैबायदि जे नोंथांमोना जाय नोंथांमोना डकुमेन्ट्सखौहाय आपल'ड खालामदों बेखौसो स' नोंथांमोना फिजिकेल टेस्टआव नोंथांमोना श' खालामनांगौ, अके। अब्लासो नोंथांमोनखौ एक्सेप्ट खालामगोन। बेखायनो कास्टखौ जि नोंथांमोना अफलाइनखौ खालामदों बेखौनो रिलियाव श' खालाम। स' नोंथांमोना बेखौनो श' खालाम। बेनिफ्राय मार्क्स थिगानो जा, जायखिजाया सार्टिफिकेट जि आपल'ड खालामदों बेखौसो भेरिफाइ खालामनानै स' नोंथांमोनखौहाय रानिं खालामनो होगोन। नङाबा नोंथांमोना केन्सेल जानायनि चान्सआ दङ। नाथाय एसेबांबो गिनाङा, माबा मोनसे समजों लोगोसे माबा मोनसे सिटुवेसना एडजास्ट जायो। बाट नोंथांमोना जायखौ आपल'ड खालामदों बेखौ होबानो जाबाय। स' बेनिफ्राय फैलायबाय एडिआरइआव। स' एडिआरइआव मस्ट इम्परटेन्ट बेनो जाबाय पस्टआ बेबायदि जोबोर बुरजा पस्टआ फैदों आरो बेबायदि पस्ट फैनांगौआ जोबोर गोबाव जागोन। स' बेखायनो बे चान्सआव नोंथांमोना जाहाथे मिस्टेक खालामा। मिस्टेक खालामबा नोङो प्रब्लेम जागोन। दा बेखायनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन। नोङो क्लास 8आनो जा, डिग्रि पासआनो जा, जि दङ नोंथांमोना खालामना ला एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ। नाथाय आरो लोगोसे पिआरसिनि गोबां खोथा सोंगासिनो दङ, पिआरसि नांगौ नामा एबा डोमिसाइल नांगौ नामा। स' बे नांला, नैबे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआनो बिनि जायगायाव गासैबो सोलिजोबगोन। बेखायनो पिआरसिबो नाङा, डोमिसाइलबो नाङा। आरो लोगोसे कास्ट सार्टिफिकेट। स' कास्टखौ नांथारगोन, नोंथांमोननि कास्टखौ नांगोन एडिआरइआव। नोंथांमोननि एडिआरइ साख्रियाव नोंथांमोना कास्टखौ नांथारगोन, जेराव 2,000 पस्टआ दङ। मानि थाखाय होनोबा जोंहा एसटि हिसाबै प्रुफ होनो हानांगोन, मानोना जोङो 10% रिजार्भेसन मोनदों, जेराव 2,000नि बारा पस्टआ दङ जोंनि एसटि पे खथायाव। ओंखायनो जोङो मा खालामनांगोन, एसटि सार्टिफिकेट होथारनांगोन। मानोना इउआरआव थाङोबा काटअफआ जोबोर गोजौ थाङो। हमना ला इउआरआव 10 थाङोबा जोंहा 4आवनो मोनो, जास्ट एग्जाम्पल। स' नोंथांमोना बुजिदों, बेखायनो कास्टखौ नांथारगोन। आरो मोनसे कुइसन जानो हागौ जे बे कास्ट सार्टिफिकेटआ अनलाइनखौ नांगोन ना नोंथांमोनाहाय अफलाइनखौ नांगोन। दा गोबां कुइसन जादों। दा मोनसेल' बाथ्रा, बेयाव नोंथांमोना एडिआरइआव एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन। बेनिफ्राय फट', बेनिफ्राय साइनखौल' बेयाव आपल'ड खालामनांगौ। स' बेयाव कास्ट सार्टिफिकेट जेबो आपल'ड खालामनाङा। बेखायनो नोंथांमोना गोबां टाइम दङ। बेनो जाबाय दानिफ्राय नोंथांमोना अनलाइन खालामनानै लादो, जाहाथे बै समावहाय आफ्टार 3 मान्थ्स उनाव जुदि अनलाइनासो सोलिगोन होनोब्ला स' नोंथांमोना जाहाथे खालामना लाखायो। मानोना अनलाइन खालामनायावनो नोंथांमोना 1 दान 1 मान्थ गाहाम लानायखौ नुनो मोन्दों सेबासिटुआव। दा सेबासिटुआव आरो डिस्ट्रिक्टआव खालामनाय जायो, नाथाय सेबासिटुआव गोबां लेट जायो, दासिमबो एप्रुभ खालामाखै खायसेखौहाय। आरो बेखौहाय गोबां नोंथांमोना माखासे मिडियायाव मोन्दों जानांगौ जे ब्लक अफिस, सार्कोल अफिस, डिस्ट्रिक्ट अफिसाव खालामो। नाथाय ओरैबायदि सिस्टेमजों थांगोन, नोंथांमोना सेबासिटुआवसो अनलाइन खालामग्रोनांगोन, अके। एन्ड बेनिफ्राय एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव, अके, एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि मोनसे थायोना डिस्ट्रिक्ट अफिस, एडमिनिस्ट्रेटिभ ब्रान्चआवहाय बेखौहाय भेरिफाइड खालामनानै भेरिफिकेसन खालामनानै लास्टआव हरो सार्कोल अफिसाव। दा ओरैबायदि खालामो नोंथांमोनाहाय, माने
डिसि अफिसनिफ्राय हरनानै सिम्पल वर्डआव डिसि अफिसनिफ्राय हरनानै सिअ अफिस एबा सार्कोल अफिसाव भेरिफिकेसन खालामना हरबावो आरो बेयावसो एप्रुभ खालामनानैहाय स' नोंथांमोनाहाय सेबासिटुनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हायो। दा नोंथांमोना खायसे गोबां खोनादों जानांगौ ब्लक अफिस हमना ला डेभेलपमेन्ट ब्लक अफिस बेनिफ्राय डिसि अफिस बेनिफ्राय सार्कोल अफिस बेबादि खालामहोदों। बाथ्राया ओरैबायदिसो जे सेबासिटुनिफ्राय अनलाइन खालामनानै स' बिथांमोनाहाय मा खालामनांगौ जे स' एप्रुभ खालामनांगौ। दा ओरैबायदि मोनसे अपसनबो फैनायनि चान्सआ दङ जे इम्परटेन्स होयोब्ला जे फ्रियावनो खालामना होनाय डिसि अफिस बेनिफ्राय जिखुनु जाया अफिस लेभेलाव खालामना होयोब्ला जेरै सिगां आधार कार्ड खालामदोंमोन बेबायदि मोनसे सेन्टार बाहायनानै जुदि होयोब्ला साबसिन जागोन आरो गोबां ट्राफिकबो जागोन। बेखायनो नोंथांमोना इन्डिभिजुवेलि सेबासिटुआव नोंथांमोनाहाय खालामनानै लानो हायो। स' अब्ला नोंथांमोनानो इजिलि एप्रुभ जाखागोन। दा बेनोबो नोंथांमोना क्लियारलि मोनबाय। स' इम्परटेन्सआ जाबाय ADRE एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ नांथारगोन नाथाय आसाम पुलिसाव नाङा। कास्ट सार्टिफिकेटआ मोननैबो आसाम पुलिस आरो ADREआव नांथारगोन होमबासो नोंथांमोना एलिजिबल जागोन। दा बेनोमोन। दा आसा खालाम नोंथांमोना बे भिडिअ नायनानै क्लियार जाबाय मानोना बेनि सायाव गोबां कमेन्ट्स फैदोंमोन। थ' बेखायनो अभारअल बे भिडिअखौ खालामनानै नोंथांमोनजोंहाय शेयार खालामबाय।